रायजो राजाफोर आंनि बे दुखुथिया न'खरखौ अननानै हेफाजाब होदो। जाबाय हेलौ बाबु आंखौ अननानै हेफाजाब खालामदो बाबु सना। र' आं थांगासिनो दं दे। बाबु सना आंखौ हेफाजाब होदो। आं चिराङावसो दङ मादै आं थांगासिनो दं र'। दे थांगासिनो दं गाबनाङा मादै गाबनाङा एसे दुरबल दाजा। दे आं थांगासिनो दं मिथिबाय। मैयानो खोन्थाहरनांगौमोन आं नै बिदियाव आं चिराङाव फैयामोन। आं थांगासिनो दं दे मिथिबाय। औ दे। थांगासिनो दं दायो आरो ग्लासआ बिराद लेथ्रा जाना दङ। मोनथारसिगोन। पुलिस ट्रेफिक पइन्ट मोनबाय। बेनिफ्राय मोनबाय MRM। जुता खुनांदों माने बच्चा है ना किसी बेनो जाबाय सिम्बल। जों खेबसे थांनाय बोसोराव जे मेट्रिक एग्जाम होनायनि सिगां जों मोनसे भिडिअ बानायनानै बिथांखौ जों बासायदोंमोन नङा होमबा? दा गोबां सिरियास मेटार्सआव दङ। কি হয়েছে এটা? क्रिएटिनिन बहुत हाई আছে। ক্রিটিক্যাল টু না? ক্রিয়েটিনিন টু। Okay. তো বহুত বেয়া আছে। এতিয়া আর্জেন্ট ডায়ালিসিস লাগিব। ওকে কি কৰিব লাগিব এতিয়া? এতিয়া তো ডায়ালিসিসে আর্জেন্ট মাস্ট ইম্পর্টেন্ট। মানে বুজি পোৱা নাই ডাইৰেক্টলি ক্লিয়াৰ আউট কৰিলে। ডায়ালিসিস যেটো ক্রিয়েটিনিন না কিডনিটো বেয়া হৈ আছে, কিডনিটো কাম কৰা নাই। তো এইটো কাৰণে ডায়ালিসিস দি কিডনিটো ৰানিং কৰিব লাগে। কি হ'ব না নহ'ব? এইটো ডায়ালিসিস কৰিলে গম পাব, ইয়াতে তো ডায়ালিসিস না হয় না। ঠিক আছে থ্যাংক ইউ। तर माय माने बहुत खान्दी मातिছে। এগুলা আছে। এটা প্রায় সিরিজ তার নাকি? आंखौ अननानै हेफाजाब खालामदो। आंखौ खालामनो आंहा रां गैला बाबु। जों आदियालाय आंखौ नायबावदो बाबु सना माबा मोनसेनो मिथिया सरखारनिफ्राय आंनि फिसाखौ बासायनो थाखाय नों बोर मोनगोन बाबु सना। आं बिनिखायनो सिगांनिफ्राय दा फैलायलायबाय आं दा गोजान। इसोरा नोंखौ थैजानो बोर होदों आंनि फिसाखौ बासायनो। मा होनदों डक्टरा ओमफ्राय? डक्टराथ' रिफार हरबाय बाबु बहा लानानै बहा लानो सिलिगुरि लाङो ना गुवाहाटि लाङो। ओमफ्राय दा बहा लांनो नागिरदों? गावसोर माबा प्रब्लेम गुवाहाटियाव नाथाय गावसोरथ' बेयाव हालासो होनदों। किडनी प्रब्लेम मानो होनांगौ जाहैबाय जेनेबा आंथ' किडनिया एसे प्रब्लेम खालामो नालाय दा बिनि जुनैनो एसे दा बे किडनिखौथ' बिसोरो जेन'बा एसेबाबो बिसोरो माबा खालामाबा किडनिखौथ' हाखाया बे आयुर्वेदिक माबा होमबाबो लांग्रोनोसै गुवाहाटियाव लाङोना बालां लांग्रोनोसै बाबु आंखौ थोजासे हेफाजाब खालामदो नोंनि अननायाव।
रायजो राजानिसिम आं रिकुवेस्ट खालामो सिगाङाव जेरै आंखौ हेफाजाब खालामदों बेबायदिनो रिकुवेस्ट खालामबावो रायजो राजाफोर आंनि बे दुखुथिया न'खरखौ अननानै हेफाजाब होदो गैया आंहा जेबो भिखारि इसोरा नोंसोरखौ बोर होगोन आंनि फिसाखौ बासायनो हायोबा सोरबा दाहायो होननानै बिदि होनलाबाय थाबाय दा ओमफ्राय बे दाहाय बायदिसिना होनलाबाय थाबाय लाबो थैनाय जाबाय बुस्रा लांथारसै होननानै बेबायदि लाबोनाय जादों ओमफ्राय दा बेखौथ' हालाबाथ' बेयाव दोनबाय थाजाला स' रायजो राजाफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ थांनाय बोसोराव मेट्रिक एग्जाम होयैनि सिगां नैबे मादै आरो नैबे आदैनि फिसाज्ला सिमल दानि आं नोंथांमोननि सायाव देखायबाय आइसिइउआव दङ बिनि किडनिया एकदमबारे फेल जाबाय आरो बेखौ बेवहाय फाहामनो हाला होनदों एमआरएम हस्पिटालावहाय दा बिथांखौ गुबुन जायगायाव लांनांगोन होनना बुंदों दा बेयाव लांनो थाखाय जोंनो बिराद रांखावरिनि प्रब्लेम जाना दं आं मोनसे एकाउन्ट होगोन नोंथांमोननो बे एकाउन्टाव अननानै जि हायो बे बिराद इमिडियेटलि आर्जेन्ट भिडिअ आं एसेबां इडिट खालामला बे भिडिअखौ अननानै नोंथांमोना जेसेबांखिनि हायो नैबे मादैनि एकाउन्टाव हरनानै हो जाहाथे बिथांमोनहा गावनि फिसाज्लाखौ बासायनो हानाय बायदि आंथ' जेबो बुंनो हानाय वर्डसानो गैला आं माने बुजिनोनो हाला सानस'नोनो हालासो जाबाय आं मा खालामनो मा मानो नाथाय बिथांमोना आंनियाव खोब मदद बिदों दा आं मददखौ मा खालामनाय भिडिअ बानायनानै आं नोंथांमोननिसिम दैथायहरनो हानाय नोंथांमोननिसिम फोरमायहरनो हानाय बेल' जोंनि बर' हारिनि गेजेराव 1.5 मिलियन्सनि सुबुंनि बारा जाबाय दायो 2011 सेन्सास हिसाबै 1.5 मिलियन्स दंमोन दा दिनै 2023 सफैबाय बेनिखायनो गोबां रायजो राजाफोर दङ जोंहा दायो बेनिखायनो नोंथांमोनखौ आइमोन आफामोन आरो लोगोसे मादैमोन आदामोन आदैमोन आबौमोन नोंथांमोनखौ खुलुमनानै बाजैमोनखौ खुलुमनानै नैबे मादैखौ मदद खालामो आं बेखौ लुबैयो जाहाथे बिथांनि जे फिसाज्लाया गोबां सिरियास कन्डिसनाव दङ दा बेयावथ' आखाइ देखायखाबाय नाथाय गुबुन मोनसे जायगायाव लांनोब्लाबो बेयाव रांनि बिराद आंखाल जाना दं दा किडनि प्रब्लेम होननानै बुंदों आरो किडनिखौ बासायनो थाखाय बा डायलिस माबा खालामनांगौ होनना बुंदों आं दानिसो रायज्लायदों नाथाय आंबो बारा बिनि सोमोन्दै आं बारा मिथिया रायजो राजाफोर नाथाय मादैया गोबां गाबबाय आं नाथाय बेखौ कन्ट्रल खालामनानै भिडिअ खालामनांगौ हिसाबै आं थाबाय आं नोंथांमोननिफ्राय अननानै रिक्वेस्ट खालामो जाहाथे बे भिडिअखौ शेयार खालाम बयनिसिमबो जाहाथे नैबे मादैनि फिसाज्लाखौ जों बासायनो हायो थांनाय बोसोराव जोङो बासायबाय आरो बेबायदिनो देग्लायबो जों बासायनो हानाय प्लिज आंनि पार्सनेल रिक्वेस्ट नोंथांमोनखौ अननानै बे खेबसेखौ प्लिज